Pulano, Chini Joto media friends, no, Belakan Hambai, Tarik Joran Kafaro, Sentini Chini, Ttaadc is a Hapani Bakate, Chini Jo, the press media, no, Sing Kutum Light and Tini Cox Lake, Belakano, Chini fruitful discussion, Sin Kinango, Sentini Jo, the press media by Ttaadc is a Hapang Jo, the middle age, Bisingtoi some and Bagay. Or Pandos and Tini Chini, Ttaadc is a Hapon Chini Honorable CM, Chini Bormona Sarpuna Chandra Samatia. They Chini Ttaadc is a Hapani, Chini Chief Legal Advisor, Bormona Datam Panjamatia. They Tomachini Edison CU, they Chini ICN, Chini Principal Officer, they told the Chini person as well Chini Jot Media, Pulano, Madu, Belakan Naman Cox Halika, Jotono Chini. Media on the problem face ke doman rachun ko discussion like that they almost in Ttaadc se hapne khate chini awi mu tong nai thanai jorabo jeng nugui mangkha chini ojago jeng jekuno media fan phaido je edition par kaise requisition hoga je with due respect jeng nong ar visit khane mu sungo seno ki accommodation eba dokte pan nor kisa help khane chubadi jeng rang kari fana jeng revenue fund pang যেকোনো ডিপার্টমেন্ট ফান্ড পান করছেন বলো মানে ফলো না হই পারে जों বলো মালাই না যে নর বজা তো বড়লেনা থাকা অবভিয়াসলি নো বড় হাইকেন ট্রিট খানে এখন বগে যেকোনো নগরা ফেগে অবভিয়াসলি जों বড় ট্রিট মাখানে ফান্ড করিম নর সাইমন যে চিন আর ফান্ড করিম এখন থানে জরব যে অমন সিকাং একবার ফাই থাকা আবার নর বদ চিনি যত মিডিয়া ফ্রেন্ডস অব जों কৌরব সালিকা জারব নর ব্লগিরি লাইকা this time of work, requisition hoga jeda chen Maharaj Birbuk Asima Salo, chen Mara Pai, chen busy Kanamusungo, the news cover Kanamusungo. Okay, I did problem couldn't put a later how many issue this immediately some Helma Kaka. But Avon Bades and Kavano been logging and can be logging and officials and Kavano. But program schedule Kajamar of Tangi Department Kayawi, Kaisha Media Organization, some person of schedule. Borothan officials and Bornokun operating the operating managing that proof. So that money proof program schedule Kanyani. You hate his Hazaka. Abuki and Goshida. Abki official letter proof permission because you need your pen. No letter Thomas about letter don't get to listen. Money Jetta official just here to unknowledge uncle. Unknowledgeable. Zetu Ang, money on median was a very dynamic just borrow help Sanka help Sanka, borrow around one another. Unknowledgeable. Because in Bujal no great Haka, some no great. He's 7 night. But the on member discussion, that is in Hankrop Clan night. Like a chin, Sakaja Chin legal advisor wants to move the our policy from Tagan, opposite the Salia. So we're going to violate claim. As you want, state is a policy from Plazano, so the ad of Hagan guy, Kabama Jini or Jini media around the criteria to man. Zedutini 20k followers. 15k followers, 8k followers, they tap kissing Mrs. Jetson, Burmans, Subai Manaman, Abori Man. On Bagay, some Hagan, I don't come from Hanganajate, 2k followers into 1k followers into Jenchi, press media money, Zate Burg deprived time. It's a secret one of Rokaisha, Dordown Tika, as I got in Chini media through the Kabama, allegations in Kanaka, as I go through social media, Sinhaka. Already some discussion are already issue for money, but we have chini Jibrawa bond up one budget in Asole Maria. Sankulano San Musumakazi Agibo Ttaadc is happen the media around important Abasusia. Yabasun Chini Buba and I call from by Chini Ttaadc is happens in family Agolo, some Palakino, Chini press on Bagaji, Yug special agent from Bagi, the Pressmeet on Bagi. Tangi Hake, as supposed to deprive family, that was at least some family Agolo, Chin Pubagra, Pomzora Eba, limited funny fishing pano, been in I call from by Chin Joto, Chini executive member, Chini CM and editation, Belekano, Kaham Eba, one summon station, some Saletomo, Chin media on Bagi. Okay, Ozagawa, Kursana Musumakaisi. Thane Jaros and Ttaadc happen Bakati, press their celebration like here, press their celebration permanent salas and press their category distribute like here. They Chini J press on the demand of my own pension draw
एबा बंनि जे यूट्यूबर सम जे बरनो जों बाहायके एड रिमान अबा पॉलिसी नो तीबो जों डिस्कशन खालामलिया एबा ऑलरेडी आगे गाइसे जों ओ पॉलिसी नो जों इम्प्लीमेंट खालामन बागै जों गाइसे कमिटमेंट खालामो दंमानि अब जों ऑलरेडी जोंनि चीफ लीगल एडवाइजर थ्रुयै जों खानाका डिस्कशन जों अब ड्राफ्टिंग ऑलमोस्ट कंप्लीटेड दा बस गंगो पक साननाय माखा हायसि जों बेलेगन अब सेंसिटिव जों खाम ख्रपलै जों डिसिजन पॉलिसी जों मासानाय दाखो वान्स पॉलिसी जों जुदि फॉर्मल थानांगाय जों या खाजन थानाय पॉलिसी जों फोरनि वायलेट खालामनो आउन बागै जे स्टेटनि पॉलिसी जों जुदि एडप्ट खालामगाय जोंनि जे यूट्यूबर्स फरक सपनो एड मायनि थां आउन बागै जों थानाय जाररगो जों जोंनि जे एनलिस्टेड दंमोन जे केबल जे चालु दंमोन जोंनि चारटा जे चैनल दंमोन जों बरनो जों ऑफिशियली जों बॉडी दंगो ते जों जे यूट्यूबर्स दङ जों ऑफिशियली बनो रिना रूल्स क्रिफानो जोंनि बबागर आसिका हामजोंमोन बिसुते जों बरनो अनऑफिशियली जों बरनो चुबाय दंगो अब जोंनि यूट्यूबर्स बो जतन साइमो गाबन बरंनि चुबामोन बिसुते जों ताबो सुजारते जों गाहाम सामनो खालाय जों कॉपरेशन खालाय दंगो तै अमबो जों वान सुसे जे टीडीएट से हापां जे जोंनि प्रेस दं बागै जे जागा बरंनि प्रेस क्लब तांगान बागैबो जों अलमोस्ट जों अब प्रोसेसिंग नो दंगो जोंनि प्रेस दं बागै जों और जों आगि से जे हापां दंनाय रिलांनाय फानो जों ताबो जों फैमिली आगुलो जोंनि टीडीएट से हापां को खते जों प्रेस दं बागैबो जों अलमोस्ट माने सामजोनि दंगो जों जोंनि प्रेस दं जों काइसे बरनो लैंड एलॉट खालामनो गया पनि परे जे जों दिनाव डिस्कस खालामलिका जों बाहायके जों एड रिनान बागै जों पॉलिसी सनाम जोंनि यूट्यूबर्स दङ अब जों अलमोस्ट जों दिनाव डिस्कशन खालामलिका ते जोंनि चीफ लीगल एडवाइजर बखते जों गाइसे प्रपोजल जों बेलेकन काहमानखा तामंगे जे जोंनि अजागो जोंनि एडिशनल सीईओ जगह कमिटी जे एड ऑफ कमिटी जे दंमोन कमिटी चेयरमैन दंनाय आमोनियागुलो जोंनि जोंनि आईसी नि पीओ दंनाय मेंबर ते जोंनि पीओ लॉ दंनाय मेंबर ते जोंनि फाइनेंस अब जोंनि यू फाइनेंस बो दंनाय मेंबर ते जोंनि मीडियम को खाते खरगनै जे एक्सपर्ट खरगनै बरनो जों एड खालायजनाय आवन बिसिते जों दाकिनो जों पॉलिसी नो जों सनाबै जों जोंनि यूट्यूबर्स नो जों जे बरनो जों हेल्प खालामनो बात ओंखाय ते कैसा हंकाय जे जों साइमानो जोंनि मीडिया रावखा जोंनि फॉरफिट जों बरनो ऑलवेज जों ऑनर खालायो जों जेकुनु मीडियम तो फायदा हंके बो जेकुनु ऑर्गेनाइजेशन मा तंगिफान जों तिब्रासे मीडिया हंके जों बरनो ऑनर रवो जे जापानो बो जे ऑर्गेनाइजेशन मा जों इक्वली के जों बरनो माने वैल्यू रवो जाहाते जों बरनो इक्वली न जों बरनो जाहाते जे ऑनर रवो जों हेल्प खालामनो थु गय तेगेसा आं रिक्वेस्ट खाने मुझे मका हाइसे जों जे वान जी मीडिया रंगा जों जे री तंग तिमान अब गोबां मा सिस्टम एरर दंमान बगै जों आमना जों ताकि जों बनो चेंज खालामिंग ताहि गय जेहेतु ताबो जोंनि प्रिंट मीडिया जेमन न्यूज़पेपर में जों एड रुमान अब आगिनि सिगनो आगे हापां बुन एड खेख्लांसा जों बनो सालले जों रिमूव खालामिंग ताहि गय जों काइसे पॉलिसी दं जेहेतु जोंनि आगे टीडीएस साम कुन पॉलिसी क्रिन बगै जों पॉलिसी बो पॉलिसी जों फॉलो खालायनानै अब ग्रीन बगै जों बरनो जों अब खालामिंग गावन बगै जों जे लिमिटेड फानि बिसिं बनो जोंनि मीडिया नो जों बेलेक इम्पोर्टेंट बे दंगो ते बस जों जराबा जों अमायगना जों तेबो जोंनि मीडिया नो थ्रु तै काम सेशन हावै जों बस ना डिस्कशन तो बनो बिसिंगो जों बरनो काम तांनाय थानायनाय ताइकेस कम हंकाय जोंनि आं रिक्वेस्ट खालायनाय जे इंश्योरेंस जे जोंनि ओवर जोंनि मीडिया रंग बागै जे पेंशन आबर खामानि बेलेक नांगौ तांनि माया दंनाय जेहेतु जोंनि आसिका हार्ड वर्क खालाय दङ जोंनि मीडिया जोंनि दफानि बागै जोंनि दिपारसानि बागै जों अबनो जों बेलेक एप्रिशिएट खालाय हंके अबन बागै जों लिमिटेड फानि बिसिंगो थाजिंगो जे जोंनि आईसी डिपार्टमेंट ओनली 32 लाख of खरक्स जोंनि मीडिया साका आं बनो बेलेक एप्रिशिएट खायो जाहाते आ 32 लाख नो स्टेट नि हायगनो इंक्रीज खालायनो बागै नगे जों जदि इंक्रीजिंग हंकाय जों जोंनि जे मीडिया रंग जे डिमांड दंमोन जे पेंशन दंमोन जों इम्प्लीमेंट खालामनाय आवन बागै आं रिक्वेस्ट खालायनाय
जों टीटीडी हाबं आईसी एबा टीटीडी हाबं बखातिबो जों स्टेट गभर्नमेंट जिनि जेहेतु जब आईसी दिबना जिनि स्टेट नि ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक सानिया दंबा जों बनबो ऑफिशियली जों बनबो चिठी सिनाय तै नांखांगे जों आंदोलन अंखरना बगो जों टिआरटी टीटीडी हाबा तै जत जों मीडिया बाय मिलिवै जों सालसा अमन बागबो जों पालके प्रोटेस्ट खालामनि जाहाथे फान्ड कमाखा रहै जाहाथे जोंनि मीडिया रनो बं जे पेंशन जे इंश्योरेंस दंमोन जों इमप्लिमेंट खालामनो हाय गाबनो जोंनि डिमांड दंनाय आं अब रिक्वेस्ट खालामनो हायनो हाय जोंनि जे आईसीए डिपार्टमेंट जे फान्ड करिं दंमोन अ फान्ड इंक्रीज खालामनो बागै जों टीटीडी हाबं बखातिबो जों चिठी सिनाय तै जों जत मीडिया फ्रेंड्स बाय जों गोथालायै न जों जाहाथे आमरा डिमांड खालायो एबा नांगा जों दरना आसुंनो रेडी दङ आवन आलोगियो जों जत मीडिया फ्रेंड्स दङ जों लगियो ना बसकं जरो जोंनि जे जे फान्ड जों इंक्रीज खालायना मोनबाय तांके नर हाकन शिव जे जों बाहायगे जों टीटीडी हाबं फान्ड कम्युनिकेशन दिफानो जों अबनो चाललाय दङ गान लगे जे नांमानि कोट जों मिडिमन सालिका होपफुली नर फरायसा जों कॉर्पोरेट खामान बिसिते नरनि थानचा एबा जत चुबामन बिसिते जों बसकंगो दाखि न जे नावनि उ सानमु न जों फुलफिल खालामनानै जों खाकाव हामबाय